आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण 2024 नि सायाव आङो मोनसे गोदान भिडिअ' लाबावनाय जाबाय। आङो बिनि सायाव गोबां भिडिअ' बानायबाय, थेवबो गोदान भिउवारफोरनि थाखाय आङो नैबे भिडिअ'खौ लाबावदों, जाय बिथांमोना दासिमबो प्रधान मन्त्री आवास योजनानिफ्राय पाक्कानि न' मोननो हायाखै। नोंथांमोना बोरै बेखौ एप्लाइ बानायनानै पाक्कानि न'खौ लानो हागोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअ'आव A to Z डिटेल्सआव नायगोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ बानायाबा मोननाय नङा। बेखौ एप्लाइ बानायबासो नोंथांमोना पाक्कानि न'खौ मोननो हागोन प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनिफ्राय। जोङो दिनैनि भिडिअ'आव नायगोन नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया, मा डकुमेन्ट नांगोन, नोंथाङा बेखौ बोरै एप्लाइ बानायनो 2024 आव जोङो बेनि बागैसो जोङो नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। नोंथाङा बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो दानिया बेनि बेसिक डिटेल्सखौ नायदिनि। बेनो जाहैबाय नैबे प्रधान मन्त्री आवास योजनाखौ लन्च खालामदोंमोन 1 एप्रिल 2016। बेखौ गासिबो मिथिखायो। प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण, जाय बिथांमोननाव गामि एरियायाव थायो, नोंथांमोननियाव जुदि पाक्कानि न' गैया, बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गासैनोबो पाक्कानि न' होनो थाखाय बे स्किमखौ लन्च खालामदों। जाय बिथांमोननाव पाक्कानि न' गैया, इन्जुरनि न'आव थायो, बे स्किमनि थांखियानो बेनो गासैबो भारतारिनो बे पाक्कानि न'खौ होनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 2016आवनो बेखौ लन्च खालामदों। दिनै 2024 आव मोनफैबाय। नोंथाङा बेयाव बेनिफिट हिसाबै मोनगोन। बेयाव नोंथाङा गिबियावनो नोंथांनो बेयाव फाइनेन्सियेल एसिस्टेन्स होयो गभर्नमेन्टआ डाइरेक्टयै नोंथांनि बेंक एकाउन्टआव रांखौ सोनानै होयो 1,20,000 पार इउनिट फर प्लेन एरिया। जाय बिथांमोना प्लेन एरियायाव थायो, नोंथांमोना 1,20,000 मोनो, आरो जाय बिथांमोना नैबे 1,30,000 पार इउनिट फर हिल एरियाज, डिफिकाल्ट एरियाज, NIP डिस्ट्रिक्ट, हिमालयान स्टेट, नर्थ इस्टार्न स्टेट एन्ड इउनियन टेरिटरिज अफ जम्मु काश्मीर, जाय बिथांमोना बेबायदि जायगायाव बिलं खालामो, नर्थ इस्टार्न इउनियन टेरिटरि, जम्मु काश्मीर, बेबायदि हिल एरियायाव जाय बिथांमोना थायो, बिथांमोननो 1,30,000 बेखिनि फैसाखौ होनाय जायो न' लुनो थाखाय। नोंथांमोननि डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव बे फैसाया हाबो। दानिया जोङो बेनि बागै मिथिबाय। दानिया बिनि एलिजिबिलिटिया बेनो आं दहाय बुंखानायानो लोगोफोर। नोंथाङा जुदि पाक्कानि न' गैया, इन्जुरनि न'आव थायो, बेबायदि मानसिफोरा मोनो। जाय बिथांमोना SC ST, जोंनि थाखाय बियो बर' मानसिफोरनि थाखाय एलिजिबोल जाखायो। जोंनियाव गासैबो बेबायदि जोङो थासारियाव थाखायो। जाय बिथांमोननियाव पाक्कानि न' गैया, बिथांमोना बे स्किमनि थाखाय एलिजिबोल जायो। दानिया बेयाव एप्लाइ खालामनो माबायदि डकुमेन्टस नांगोन, नोंथाङा नैबे डकुमेन्ट्सआव थुनांगोन। जोङो बे डकुमेन्ट्सआव थुबाय। डकुमेन्ट्सआव नोंथांनो बेयाव नांगोन गिबियावनो नोंथांनो आधार कार्डनि गोनांथि जागोन। सेल्फ एटेस्टेड कपि अफ आधार कार्ड। नोंथांनो आधार कार्डजों लोगोसे सेल्फ एटेस्टेड कपि नांफागोन बेयाव, आरो नोंथांनि बेयाव जब कार्ड, नोंथांनि मानरेगानि जब कार्डनि कार्डखौ नांगोन बेयाव, आरो नोंथांनि बेंक एकाउन्टनि डिटेल्स, आरो बेयाव स्वच्छ भारत मिशननि SBM नाम्बार, आरो नोंथाङा बेयाव मोनसे एफिडेभिट बानायनांगोन। नोंथांनियाव पाक्कानि न' गैया, बेबायदि नोंथाङा एफिडेभिट बानायनांगोन, बा नोंथाङा गावबुरानिफ्राय लिरनानै लाबाबो जागोन। आरो दानिया जोङो बिनि डकुमेन्टनि रिक्वायारखौ मिथिबाय। दानिया बेनि एप्लिकेसन प्रसेसा बोरै, जों बेखौ नायनोसै। एप्लिकेसन प्रसेसा नोंथाङा नैबेयाव थुनांगोन। एप्लिकेसन प्रसेसखौ जोङो बेयाव थुबाय। एप्लिकेसन प्रसेसा नोंथाङा बेखौ नोंथांनि ब्लक नङाबा VCDC अफिसाव बेखौ बानायो। नोंथाङा बेखौ गावनि मबाइल फनजों बानायनो हाया। बिसोरनाव मोनसे ID थायो। बे IDनि मददावसो बे प्रधान मन्त्री आवास योजनानि अनलाइनखौ एप्लाइ बानायो। नोंथाङा बेयाव डेम' नायनोबाथाय नैबे लिंकआव थुबाथाय बोरै एप्लाइखौ बानायगोन, मा नांगोन, बेयाव गासैबो डेम'खौ बेयाव देखायदों। जोङो बेखौ अपेन खालामना नायदिनि। बेबायदि मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा बेखौ अनलाइन मददावसो एप्लाइ बानायनो हागोन। बेबायदि नोंथांनि बेयाव पार्सनेल डिटेल्स, बेंक एकाउन्ट डिटेल्स, बेबायदि नोंथांनि गासैबो डिटेल्सफोरखौ बेबायदि मोनसे स्टेपाव बेबायदि एप्लाइ खालामनानै होगोन। नोंथाङा बेखौ हारसिङै एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा नोंथांनि VCDC अफिस बा ब्लकआव नोंथाङा बेखौ खौरां लानांगोन। नोंथाङा जुदि एलिजिबोलबा नोंथाङा मोननो हागोन
प्रधान मन्त्रि आवास योजनानि जोहै नोंथाङा पाक्कानि न'खौ। दानिया नोंथाङा बे डिटेल्सखौ बोरै नायनो जोङो बेखौ नायदिनि। जुदि नोंथाङा नैबे डिटेल्सखौ जुदि नोंथाङा नायबावनो सानदोंब्ला नोंथाङा बेखौ नायनो आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनानै नोंथाङा मोजाङै नायनानै आरो बुजिसिना लानो हागोन। बे माइ स्किम सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गोबां स्किमा नैबे माइ स्किमनि जोहै बेबायदि गावबागाव स्किमनि हिसाबै बेबायदि नोंथाङा नायना लानो हागोन। नोंथाङा बेबायदि प्रसेसै नोंथाङा 2024आव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननि एप्लाइखौ बानायना लाबानो जाबाय जुदि नोंथाङा पाक्कानि न' मोननो हायाखैब्ला। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।